শুভেচ্ছা জনালোঁ। আজি বিশ্ব পৰিৱেশ দিৱস। আজি সঁচাকৈ আমাৰ জমদাৰ ব্লক হিচাপে আজি গছ ৰোৱা যি কাৰ্যসূচী আমি সমাপ্ত কৰিলোঁ। সঁচাকৈ আজি ক'বলৈ গ'লে পৰিৱেশ যদি সুস্থ নাথাকে মানুহ সুস্থ হৈ নাথাকে। গতিকে মই এইটো মেছেজ দিব খুজিম, গোটেই বিটিআৰত যিমান আমাৰ মানুহ জাতি আছে সকলোৱে যেন গছ ৰুৱে আৰু নিজৰ জীৱনকো যেন ৰক্ষা কৰে, আনৰো যেন ৰক্ষা কৰে। আজি আমাৰ বড়োলেণ্ডৰ মটটোই হ'ল গ্ৰীণ বড়োলেণ্ড মিছন। আজি আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমি বিটিআৰখন সেউজীয়া কৰি তোলাৰ এটা মটলৈ আমি ওলাইছোঁ। আজি বিশেষকৈ বিশ্ব পৰিৱেশ দিৱসত গোটেই বিটিআৰত আমাৰ ইউপিপিএল দলে আজি প্ৰত্যেকটা ব্লক তথা ডিষ্ট্ৰিক্ট চেণ্ট্ৰেলত আজি গছ ৰোৱাৰ কাৰ্যসূচী লৈছে আৰু আমিও জমদাৰ ব্লক হিচাপে আজি আমি গছ ৰোপণ কৰিছোঁ। আৰু মোৰ এইটোৱে মেছেজ থাকিব সকলো জাতি জনগোষ্ঠীলৈ, সকলোৱে যেন গছ ৰুৱে আৰু নিজৰ জীৱন যাতে ৰক্ষা কৰে, আনৰো জীৱন যাতে ৰক্ষা কৰে, ইয়ে মোৰ মেছেজ থাকিল। আৰু সকলোলৈ শুভেচ্ছা জনাই মই দুখাৰমান ক'বলৈকে মই এইখিনিতে সমাপ্ত কৰিनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साफ्रोमनिसिम जासिग्रोबाय। दिनै जोङो जुमदुवार इउपिपिएल लाइमोन गांखं हिसाबै गसाइगाव जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंनि निर्देश बायदि आरो सेन्ट्रेल इउपिपिएल लाइमोन गांखंनि बिथोन बायदि जोङो दिनै मानगोनां जोंनि जुमदुवार बियाबनि कअर्डिनेटर दजेन्द्र राभा सार आरो लोगोसे गसाइगाव जिल्ला इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि लकनाथ नार्जारी सार आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोननि नुजाथिनायाव जों लाइमोन गांखं हिसाबै दिनैहाय जोङो मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै 5 जुनखौ जोङो बिथा बोनानै जोङो दिनै बिफांफोरखौ गायदों। आरो बे बिफां गायनायनि उद्देश्यखौ आङो बेखौनो साफ्रोमनिसिम मिथिहोनो सानदों जे दिनै बिफाङा जोंनि थाखाय मोनसे गोनांथि आरो फिउचाराव जोङो बिफां गैयाब्ला गोबां जे भयंकर एबा गिथावनाखौ जों नुहुरो। बेनिखायनो जों दानिफ्रायनो जों साफ्रोमबो सजाग जानाया मोजां, सांग्रां साखाफारा जानानै जोङो बिफांफोरखौ साफ्रोम मानसिया बिबान लानानै बिफांफोरखौ गायनानै लानांगोन। अब्लासो जोंनि आबहावाया एबा एनभायरनमेन्टआ गोग्गोयै थागोन। अब्ला जोंनि मोनसे बाथ्रा दङ जे देहायानो धोन होननाय, जुदि देहाया जोङो गोख्रोङै एबा साब सिखोनै आरो गोग्गोयै जुदि थानांगौब्ला जोंनि परिबेसा मोजां जानांगोन। परिबेसखौ मोजां लाखिनोब्ला जोङो मिथिंगाखौ जोथोन लानांगोन। बेखौ नोजोर बोनानैनो जोङो दिनैनि 5 जुनजों लोब्बा लाखिनानै जुमदुवार लाइमोन गांखंनि इउपिपिएल हान्जाया दिनैहाय जोङो हाइकामान्डनि एबा गोजौनि बिथोन बायदियै जोङो आरो दिनैनि 5 जुनखौ लोब्बा लाखिनानै जोङो बिफांफोरखौ गायबाय आरो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों जे फैगोन जे जोंनि आबहावाखौ नोजोर बोनानै नोंथांमोनाबो बिफां लाइफांखौ जोथोन लानाया गाहाम आरो जोंनि भबिष्यतआव जोंहा बे मोनसे गिख्रंथाव थासारियाव जोङो भुगिनाङा, बेखौनो आङो साफ्रोमनिसिम खावलायहरबाय।